Hello guys, नै दा आङो लोगो लानानै दंफैयो थाइजौ खाजि जानो फैदों आरोना ओमफ्राय न'आ मालाय बिसाना जि मोजांखा ओमफ्राय नै मालाय आलु मा होनो इखो बानलु सिब्रुबो माबाबावदोसो फिथाइ थायबावदोसो मालाय फिथाइ थायबावदोसो नै आलु सिब्रुआ बरिया जादों बरिया मालाय आलु सिब्रु फिथाइ थायबावदोसो नै मोनसेया नै मोनसेया नै ख्रि ख्रि थायबावदोसो गेदेरना इयो ओमफ्राय नों मा लोंदों स्टिं अबे नाम्बारालाय अबे खै हाजारनि जोंनि थाइजौ खाजि जानाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जायो आं देखायलांबाय थानोसै ओइ मालाय साना बिबारा जि मोजां बारदोंलै आयु जोंनावसो गायनो रोङा नालाय मालाय गायनो रोंगौना रोङाखै बेसेबा मोजां मोजां बारना दं बिबार माखा आयु आं गायनो रोङा नालाय लब जासिगोन मार बरियाके बेखौनो जागोन जोङो दा नुवाखै गोरलै गोरलै दाबो बारा गेदेर जायाखै एसे गेदेर जाबाय आरो थेवबो जागोन जोङो बेखौ खाजि माने मा होनो सुखिना जागोन आरो जोङो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअआ माबायदि जायो नै दा जोङो थाइजौ बुस्रिबाय हानबाय जोङो ओगारलाय जेरै आं थाइजौ बुस्रिनायखौ लानि बुस्रिग्रो नै जोंना थाइजौ हानग्राया जोंना थाइजौआ ख्रिख्रि थायदों माने गोजौखाय खोमसि नुदों आरो ना सिनायाखै बारा ये मेरा काम है जोंहा दा थाइजौ खाजि जानो नागिरबाय आरो ना ओमफ्राय लामायावसो जिरायफैबावबाय एकदमबारे मानसिफोरा लुगैनायनि नाहर बिबोनांमोन जेबो नङा बिबोनां सासेया मा लाबोदोंबा दे लाबो दे आं बादुलिसो गाइसमोन ये क्या है गाइस क्या है
ơi dán đây cái này xí ra vậy chứ cái này bật lên guys नै थालिर बिलाइ लायबाय जोङो याव जागोन जाहैबाय जोंहा थालिर बिलाइ लायबाय ने फै सिन्ता करिबा नालागे